faya hamdama di kolomaya per Haimandak Kajak sini orang dengan EMPWD orang berhanya di faya hamdama di kolomaya per di sini orang Haimandak Kajak sini MDC Vice Journalist Chairman sini Additional CEO Chief Engineer di Agriculture ni PU di joto officer tonai sini Subjournal Chairman tonai joto no ani paikia hamdama di kolomaya pharoi ini usai sama ni salo officer naruana sini edisi hapang bobagrani odama bai di pramotha phaimani roughly 6 months solai tongo 6 months ni bisingo sini di prasani ham khai ni bagai edisi ni ham khai ni bagai di porika thamo gurei mani samang tangna ni bagai biang ni simi samang tangnai agi sabjak je gurei tongmani rono teruk sabwa ni bagai senam laika orang ni bisingo ni sini engineering boy jeng ketal bedek senam kha nero joto no saimanu agriculture eba hokba chini tiprani joto ni sai economic ni parbo ke nampo sung agriculture green care sungoro tonai tabo ini officer level tonai employees tonai joto no agriculture green care sung thamai maya phiaba sini tiprawo sung agriculture कृषि निर्भर ऐसा राज्य roughly 80% is for agriculture by related agriculture kiri engage in development part kiri with thang एमन की भारत वर्ष से होता हुआ agriculture ने ऊपर से निर्भर माखने जो तो development agriculture नो base खाई थंग खाई के ताकि develop नहीं माना कारण general technology like expensive semi maya sini expertise kiri sini planning finance kiri sini economic tabok kiri hai bagai je sen kawai pakai semi payment o jenis khas sini agriculture sini rumah buka ni cucu nai om hai je prion ni sini je sen serumui pakai mana sen technology by use kai sini agriculture no bahike develop khaine je land tabo use khai thamaya ব্যবহার khai maya khibija omahai area rono sini edisi hapang ever state ni ngui phanang thung bono bahike use khai loi jeng buskang agonai omosung planning nanani daughter of এবং planning nanani logewo जों बनो बाहायके एग्रीकाल्चर खायनाय दिनै जोंनि इंजिनियर PWD नि इंजिनियर बरमनो एग्रीकाल्चर नि रिलेटेड नि जेकुनु सामं टेक्निकल पर्पस टेक्निकल वर्क जे सामं खायनाय थांखाय PWD बाय रिलेटेड मै दं कायजा सपोज डिस्क्लोज गेट खायनाय इरिगेशन खायनाय थांखाय PWD ni ऊपर डिपेंड मांग आरबी इंजीनियर रोनो मासाव के कायसे डिपार्टमेंट नि जे पोजा मानजा बे कायसे डिपार्टमेंट नि सामथान थांनानै थांखाय केबे मुं आसाय कारण जे बाजार बावजा माने सामु सि गोबां मा दंबो बे एक्सट्रा एडिशनल सामु खायनानै के अनेक प्रॉब्लेम नि हायमागै जिनि डेप्रिसिएट bo agriculture no they will develop khaina ni bagai bone je wan somong bone je step namani like jeng prosongsa khaijenai mahai samu jeng khatomgo blane tani ke bone je udog bai jeng step mawi tawak jeni agriculture no jeng bahke develop khaina technical ni je parbo bahke jeng easily samu khaimana omono या प्रेसेना नि बागै दिनै अमो सिंसा जागोन जों दैबो सायमान जोंनि जे एग्रीकाल्चर आनसे सिगां साय थाङा
जों डेभलप खायनायनि थाखाय जोंनि जे बै बाहायके डेभलप कान्ट्रि र एग्रिकालचार खाय अमा हायराबो जोंनि अफिसार बे गोसों रिसार्च खायनायनि नायथौनानै नांनाय जे बर' जों माइबर हौ खायो ठीक আছে हौ खायो बै बाहायके डेभलप माइबर बाहायके डेभलप दिनै चाइनायावबो जों खोनामाने बर' बसरत दिन भारत एग्रिकालचारनि माइबर माने दङ बसरत दिन भारत बर' चास खायो प्रडाक्शन खायो जों दिनै वाइसासि फियाबा जोंनि समतल एरियायाव के जों नबो स्टेटनि जे साखा बुंबाय बर'नि आमसाइबो बर' दुइ बार' खायो किन्तु जों टाउ फानो जोंनि लेन्ड हिउज लेन्ड खिबजा खुङै दं जे बसर वाइसा माइ बबो पुरापुरि वादिनि उपर जों डिपेन्ड माखाय बिनि जों माइ बरनानि जराव वादि फाया खाके जोंनि बसर काइसेनि इनकाम पाइबि थां बसर काइसेनि इनकाम पाइबि माने जोंनि फेमिलि वो गोसो इकोनॉमिकली बार्डन थां जों जे शर्टेज जों थां बसर वाइसा माइ बरलायनि बबायखौ नुदि दं जे ब्लक होनाय दं अनेक क्राइसिस थां गेबनो जों ताबो स्टेप ना लायनाय दिनै सेंट्रल फान्ड बा स्टेट फान्ड जे कम्पानी न बा जोंनि एडिसिनि जे फान्ड कम्पानी न बाहायके ओ जागाव टारगेट वाइज बाय जों खायनाया टारगेट वाइज मिनिमाम जे खायमा माने न जों खायनायनि बागै जतनो साखानानै नांनाय दिनै आं जोंनि स्पेशली एग्रीकल्चर मोहम्मद दंनाय एग्रीकल्चर डिपार्टमेंट को दंनाय नङा खयनाय मोसौबो एग्रीकल्चर न जों नेग्लेक्ट खायखाय के जों बसखाङाव आगौ माय खानाय हारिबाबो जे खायथाय जोंनि जे फान कम्पानी बाय जों बोसोर जरा खायमा सटिक समायाव जों बाहायके सामनो तांमा अमो जों बसका नवान सबो याबे सेलायनाय नांनाय आगे जे सले फैमानि अमो जों बावखांलाय बेने जतनो ताव कताल के जों महाराष्ट्रनि नेतृत्व जों फाइनान्सनि दिप्रानसनि प्रासनो संसानानि बागै जोंनि जाति गठन खायनायनि बागै जों जे जागाया प्रेसै दंमानि जोंनि एग्रीकालचारनबो जों डेभलप खायनायनि बागै जोंनि अफिसार जोंनि एमप्लयिज मोटिवेट मा खायनाय जोंनि कृषक रनो जों बरना एनकारेज मारनाय दिनै जोंनि जाय उलक खासिनाय दं बरसिन जोंनो लाइ थांबाय बिला जोंनि जाय उलक खासिनाय गमन दं मेरो जतन साइनानो जोंनि प्रतिबेशी राज्यराव जोंनि जाय उलक खासिनाय जोंनो दिनै लाइ थांखा नैनि सारा त्रिपुराव जे स्टेटिक्स नायना के फाटाखानि सामखायनाय सामतांफायनि जोंनि त्रिपुराव आराय लाखनि ऊपर दं बिहारनि सिमिन आराय लाखनि ऊपर जे बर' सामनो बाहायके तांनानै नाखमो बर' अनेक चेष्टा खाय अनेक सरकार किन्तु जोंनि त्रिपुरासाराव कृषक खायनाय दं स्पेशली सटिक समायाव सामतांनाय के ओ बसर गायसेनि इनकाम सिमाया आ जायगासि सटिक समायाव तांगिया गेबनो जों दायित्व मानानाय जतन जे और तंनाय ऑफिसर लेवल तंनाय एग्रीकल्चर तंनाय रो दायित्व मानानाय बरनो मोटिवेट खाय सुदु जों साम खाय दंखेनिया एग्रीकल्चर खायनाय कृषक नि बागै जों इरिगेशन फेसिलिटी रो हानि यूरिया रो हा पोटास रो हानि अमाहाय मै गथुन बागा मै गथुन बसुलै बागा माइ सना बागा अमाहाय गायसिमिया बरनो जों मोटिवेट मा खायनाय जे अमनो प्रोडक्शन खायै जों बाहायके प्रॉफिट खायमाना तेगु जों मार्केटिंग नि व्यवस्थाबो कानाय खायमारनाय जे अमनो एग्रीकल्चर जेकुनो आइटेम जेकुनो मानेनो जों चास खायखाय के बनो फालनानि व्यवस्थाबो जों व्यवस्था खायै लनानि नांनाय कानाय खायरोनि नांनाय ये बनि बागैबो जों उद्योग मानानाय दिनै जे एक्टिविटी तनाय ते जोंनि रिप्रेजेंटेटिभ तनाय जों जतनो बनि बागैबो साखा दंबो मेरो जों कपारेशन खायदि जों बाहायके जोंनि कृषक रनो तेबो सामनांगौ उन्नति मानाय जे लामा फुंलायनो मसन साखा लायनाय ये ब्लेखे हामबाय जतनो फुंबाय